गिबियाव जों दिनै ओरैबायदि मोनसे रंजानाय मोनदों 14 नं चिरां दुवार समष्टि हिसाबै जों ओरैबायदि खुसि दिनैनि दिनाव जे जोंनि खुसिखौ जोङो एक्सप्रेस खालामनो दिनै भाषाखौनो मोनाखै दा बिनि थाखाय गिबिसिनथाराव जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सारखौ जोबोद साबायखर जासिगोन। बेजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो साबायखर जासियो जे दिनै चिरां दुवार समष्टिनिफ्राय जे नैबे फैबाय थानाय 19 नं सिडली बिधानसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै दिनै फोसावबाय बिनि थाखाय चिरां दुवार समष्टिनि जानानै जों सारमोननिसिम जेब्लायबो खर' गंलायनाय आरो साबायखर बावनायखौ जों जासिगोरो। बेजों लोगोसे जोंहा दिनै चिरां दुवार समष्टिनि जिनिखि रायजो बिथांमोनहा जे नंगौ थांनाय बाराव मानगोनां खाम्फा बरगयारी सारखौ बे समष्टिनिफ्राय देरहा होदोंमोनब्लाबो जोङो दिनै बिथांमोननि खुगानिफ्राय मानगोनां रन्जित बसुमतारी सारखौ बिजाथि मोननाय लोगो जों खोनानो मोनदेरदों जे जोङो थांनाय बाराव जेनिखि गोसो होनानै खामानि मावनो आफसोस दङमोन दा बियो दिनैसो आरो पुरन जाबाय होननानै जों बेनिफ्रायनो जों बुजिनो मोनो जे फैबाय थानाय समाव जे चिरां दुवार समष्टियाव मानगोनां जोंनि बिजाथि मुस्रि रन्जित बसुमतारी सारखौ सिडली समष्टिनि सिङावनो गोबां भटआव खामानि मावनानै देरहाहोनो हागोन बियो दिनै नैबे बरायनायनि गेजेरजोंनो रोखा जायो। दा बावहाय मोनसे खोथाया बेखौनो बुंनांगोन जे गोबां बेक्तिया गोबां सिन्थाधाराजों राजनिति खालामो सोरबाया बेक्तिगत सार्थनि थाखाय सोरबाया गावखौल' गायसननायनि थाखाय सोरबाया समाजनि थाखाय सोरबाया ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सोरबाया गोजोन खौसेथिखौ हास्थायनायनि थाखाय दा दिनै जाय बेक्ति बिथांमोनहा खाम्फा बरगयारी बिथांजों थांफादों नंगौ बिथांमोना मोनसे समाव खाम्फा बरगयारी बिथांजोंनो फैफानायमोन दा बै बेक्तिफोरखौ जों नुदों जुदि बुंनो थाङोब्ला बिथांमोनहा ना बिपिएफ खालामदों ना इउपिपिएल खालामदों बिथांमोनखौ जुदि थोंजोङै बुंनो थाङोबा बिथांमोनहा खालि खाम्फा बरगयारी सार खालामदों थारमाने खाम्फा बरगयारी सारा जेराव थाङो बिथांमोना बावनो थाङो दा बेबायदि बेक्तिनि थाखाय जों नुदों जे थांनाय समाव बिथांमोन फैनायनि थाखाय 14 नं चिरां दुवारा एसेबां लाबबो जायाखै आरो बिथांमोन थांनायाव दिनै जोंहा एसेबां लसबो जागोन जों बेबायदि नुवाखै दा जाय बिथांमोना थांदों दा बावहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो जों नुदों जे दिनै जाय बेक्तिया जेब्लायबो गोजोन खौसेथि बिथांमोनहा मोजां मोनो बे बिथांमोनहा दाबो इउपिपिएलजोंनो दङ आरो भबिसतआवबो इउपिपिएलनि जानानै खामानि मावलांबाय थागोन बेखौ जोङो रोखा फोरमायनो हायो।